दिनै इउपिपिएलनि जोनोम सान आरो बे गोथार सानाव जों बयबो दिनै आथियाबारियाव क'क्राझार जिल्ला क'क्राझारनि ब्लकफोर आरो सेन्ट्रेल लिडारफ्रा ज' जानानै जोङो फालिदों। दिनैनि प्राय 11 बोसोर सिगां इउपिपिएल जे दलखौ जोनोम होदोंमोन आरो बे जोनोम जानायनि बेकग्राउन्डआव बयबो मिथिगौ बे समाव मोनसे हाथियारनि आन्दलन दं आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गणतान्त्रिक आन्दलन दं। उद्देश्यआ जाहैबाय मा भारत सरकारजों रायज्लायनानै मोनसे राजनैतिक सुक्ति खालामनानै जोंनि जेंनाखौ फोजोबनांगौ बड'लेण्ड जेंनाखौ। आरो बे समाव राजनैतिक संग्रामनि प्रयोजन जानायाव राजनैतिक दलखौ जोनोम होनाय जादों। आरो बेबायदियैनो 2020 सनाव गोजोननि मोनसे गोरोबथाबो जाबाय आरो गोरोबथानि उनावहाय 20निफ्राय प्राय 25सिम प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएलनि सरकार सोलिबाय बिजेपिजों एलायन्सआव। बे 5 बोसोराव गोजोननाया मा, समाजाव मानसिफ्रा गोजोननाया मा बेखौ मोनदांनो हादों। बेबायदि गोजोना फैफेराखैमोन, बेबायदि पिसआ फैफेराखैमोन आगोल। जे पिसजों क्लेम खालामबाबो बबेबा समाव दावराव जायो। बिएलटि सुक्तिनि उनाव 17 बोसोर बिपिएफआ सासन खालामदों। खुनु एकटा बोसोर बेबायदि जायाखै जे माने बबेबा बोसोराव मानसि थैयाखै, बबेबा बोसोराव हारिनि गेजेराव दाङा हांगामा जायाखै। नाथाय 5 बोसोराव जोङो ओरैबायदि मोनसे गोजोन थासारि मोननो हादों जेराव जाथि दांगा गैया आरो मानसि थैनाय जायाखै। बबेबा समाव सिकिउरिटि फर्सजों बा माबाफोरजों जानाय बे आलादा बाथ्रा, खिन्थु समाजनि गेजेराव जायाखै। दा बेबायदि थासारिखौ जोंनिफ्राय जों होनो हादोंमोन 5 बोसोर आरो डेभेलपमेन्टनि कनसेप्टखौ चेन्ज खालामनो हादों। एकाउन्टेबिलिटि आरो माने पार्टनारशिपनि गेजेराव जेरैहाय माने पाब्लिकजों पार्टनारशिपनि गेजेराव मोनसे गभर्नमेन्टआ डेभेलपमेन्टखौ जेरै मोनसे पलिसियाव लांनो हायो, बेनि थाखाय जोङो खामानि मावनो हादों। लोगोसे 7 जन एमएलए मोननो हादोंमोन। आं बेनि गेजेराव सासे मन्थ्रि हिसाबै खामानि मावनायनि खाबु मोनदों आरो दिनै बे पार्टिनिफ्राय 3 एमपि दं आरो बे 3 एमपिआ दा पार्लियामेन्टआव मोनसे रेकर्ड खालामगासिनो दङ जे प्रत्येक दिनाव सासे नङा सासे हाउसआव बाथ्रा बुङो बे ओनसोलनि थाखाय, बिटिसिनि थाखाय, दैबानानि थाखाय, आसामनि थाखाय आरो बर' जेंनाखौ सुस्रांनांगौनि बा बर' गोरोबथाखौ मावफुंनांगौनि थाखाय बिथांमोना सानफ्रोमबो बाथ्रा बुंगासिनो दं। बे जोबोद देरगाथाव, खारन सानफ्रोमबो बर' एमपिनि आवाज बा भइसखौ दिनै सारा इन्डिया खोनासंनो मोनगासिनो दं। ओंखायनो आं सानो इउपिपिएलआ जोबोद गोख्रों महर लाफिनदों। दा प्राइमारि पर्यायावबो वार्कारफ्रा जेरैबायदि गोसो होनानै खामानि मावबाय थादों, दा फैगौ समाव इउपिपिएलआ जोबोद मोनसे गोख्रों माने महर लागोन। आङो दा मोनसे राजनैतिक बिबाद लानानै बाथ्रा बुंनो सानाखैमोन। नाथाय दा जोंहा सेप्तेम्बर मासनिफ्राय लानानै दा हमनानै लादो बिटिसि बोसोरसेयानो जानोसै गोदान गभर्नमेन्ट, बेनि गेजेराव खिन्थु परिस्थितिया बहुत चेन्ज। 5 बोसोरनि परिस्थितिया गैया सिचुवेसन। 5 बोसोरनि परिस्थितिया गैया। बे 1 बोसोर जानायसेयावनो बहुत मानसिनि दावराव दावसि असान्ति मोनसे परिबेस ट्रेन्डफ्रा मोजां नङा। जोंनि दाखालि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 2 नाम्बारि दंफां हमनायनि नामाव सासे मानसिखौ गावथारबाय। दा मिथिनायाव जों मा मिथिनो मोनखो बे एनकाउन्टार नङा। दा बेनि सायाव तदन्तफ्रा मा रोखोम जालांगोन, बिटिसिनिफ्राय जेरैबायदि नांगौ बायदि मोनसे इनिसिएटिभ लानो दरखार दङ, जों नुदों। दाखालि बिजिनियाव सासे स्पर्ट्समेनमोन, इउपिपिएलनि मानसिमोन खिन्थु स्पर्ट्समेनमोन, जीबानन्द बसुमतारी। बेखौ सोरबा उदखारिफ्रा बुथारबाय हराव आरो बेनि सायाव मोनसे उसित बिसार नांगौ, एक्सन नांगौ होननानै दिनै संगठनफ्रा आन्दलन खालामदों। बेवहाय अबयसे राजनैतिक दलनि फाराग दोनलायलायाखै, बयबो जयैनो आन्दलन खालामदों। दा बेफोर परिस्थितिफ्रा मोनसे मोजां संकेत नङा, मोजां इन्डिकेसन नङा। आरो बेखौ बोरै कन्ट्रल खालामगोन दानि बिटिसि सरकारा आरो बिटिसिनि दानि चिफ हाग्रामा महिलारिया गाव सम सम पाब्लिकफोरनि क्लियारिफिकेसननि थाखाय, क्लियारिटिनि थाखाय भइस होनो गोनां, स्टेटमेन्ट होनो गोनां। नाथाय बेफोरखौ जों नुवाखै, मा खालामनो हायाखै। दा बिटिसिखौ जोङो जिबायदि गाज्रि थासारियाव जों थांफिनहोनो हाया। गभर्नमेन्टआ जायखिजाया कमिटेड जानांगोन पिसनि थाखाय आरो इउपिपिएलआ बे कमिटमेन्टखौ लानानैनो फैगौ समफ्राव अरायसम खामानि मावगोन।